Itu, mai deh. Thaso fengthajw मैया जावना लायनाय Abiyo, सौदा गामि masuk, masuk. लकेल दाउ बेदर Masuk jalan na, lokal tahu. Kerbai. नागिरनाय ओमफ्राय नोंबोसो रागार होबाय थायो Naga, नागार kau. Thaso jengdau. Thaso, ma Thaso fengthajw dah koyo lagi sih tahu apa sih sebelah Apa? Ayo hotel lah Mego. Ini mata sendiri jas. Malang sih. Sebab lekana. Nih, tahu kan? Yang framan dan kadang ini ya. Thaso horla. Ada udah ya orang itu kangen dan kemana lah. Nah, ada kliennya dia macam mana? Saya nak lah. Baru na, sampai bagus kan lagi. Jodan bay. Ini betul lah. Ini porunnya macam mana? Bayana lagi saya masih kerja setelah Dosta. kantin sangkabai sumni lah sangkai yang pedang kamu si kona galang kantin dele kau itu dele itu kayak sat song ni kan berada guys nih saya bagaimana mana tuh sih kena kok kangen dan kerja Baju no horna ya. Hah? Itu dah amal bahan kan mana? Thằng có lấy láng bê đồ đều nếu không phải. Cực kỳ thầy. Không đi hết. Ấy sao nó lại rồi? Cáo gối la mèo lại nữa vậy? Chẳng làm mình lát xong rồi đây mình cái thâu ra bản dây mình bản ở đây. Mày ai không ra biết thì cái dần này cái gì đấy tôi ra mà sửa chẳng lưu nữa thì tôi đi cái làm bầu đến sự không có bài lại lần một cái này rất là Saya mau ra rồi. Ra đi để làm thôi ra một chiều.
खौ गुदुं नाङा गुदुं खालामनायबा मोथाव नाङा दे उसको आख्लायनानैसो जायो मा जानाय मिन्थिगौ मानि थाखाय बायख्लानाय अरखि ना खालामनानै बे अर खाथियाव माबा फोराननानै दोननां खामजों माबादों खामख्लाजोबनानै थादों नै जेराव दोनो जागोन ना ना दा लाथाद्राय जागोन जाबाय ना मोनसिगोन र' रुइबानो दाबो रुयाखै बेखौ सैनि होनदों माइलि गोखै होनो रोसखौ होनना हाना होनब्रा हाना गोफा जागोन खोमा खोरदैया गोरलैथार गाज्रिबासो सेबना होजायो दा गाज्रियानो गैयाबा जागोन खोमा ना जाहो मोनसे कैसे माबा टाइमखौनो होसोस्लाबनो हाथारालै दा बायदियाव दसेनो 9टा दसेनो 10टा होजोबसैलां नै रुइबायानो साम' साबाय मोनबाय बेसे मोजां रुइबाय बरिया टेस्ट जाथाराखै मोनजाया जानो सबाव नांगौ खनसेयाव लाबाय थाग्रा आं बेदर संगासिनो बरिया मोजां जाबाय नै फेटला खोरदैखौ होना होनोसै खोरदैयानोसै ओमफ्राय बेदर नै बरिया टेस्ट जागासिनो दसे गोदौबाय थाथोंसै दाना थिग बुगारनोसै मानो माथो थाङासै अबाव थांनो बेरायहैनो दसे न'आव थाबाय थायो मानसिया दा फैनानै जाफैनोसैल' आरो बाथोनसो देबावोमोन आं आसुर नङाबा टाइम गैला बरिया मोजां गोदौखाबाय नै गासिनो एथलाया थिग जासिनो हिनजाव संनायनो जाया माथो मानसि मोजां जाखो बरिया मोजां दुन्दिया होनोसै दुन्दिया आरो सामब्राम बिलाइ फेटलाया मालाय संनाय ओंख्रि मोननायाव संख्रि होनबाय दे नै गाइसमोन लोगोफोर जा फेटलाया संख्रि नायलाय टेस्टी संख्रि नांबासो मोजां मस्ला दहाय देनायालाय मस्ला गुन्दैयाबो गैलाहाय आलुआ खम जाबाय नामा बानलुआ नै लोगोफोर मोनबायानो ओंख्रिया एरलाय फेटला लायद्राय मानला होनो खोमसि नंदे
मोनबायलै बाय बाय लोगोफोर नुबाय मालाय संनाय ओंख्रि मोननायाव संख्रि होनो फैनानै साखिनायगासिनो बेदर हायबाय दं फेटलाया लोंग्रो मायदि जाखो संख्रि नांबाय टेस्टि नुखाबाय